सेस जाबायलै दिनै बालनि आसोला माथो लामायावनो दरखंखौ नेना दोंदै। सना सान्दुं सायदों नामा? मा बालनि सान्दुं सायनाय बेलाय मा बालनि सान्दुं सायनाय अब्बा थानाय नोंलाय सैमा दंब्ला अब्बा थानाय फन खालायबाय थादो नोङो फन रिसिभ खालाया हो मानि इफोरो मा खालामबाय थादों नोङो सोर सिख्लाखौ मोनामसोहैनो नोङो सोर सिख्लादो लिलिमाय खालामबाय थादों नोङो फन खालायबाथाय फनखौ रिसिभ खालायनांगौ होननानै नोंहा गियान गैया नोंहा हो मोनजाबाय थादोथ' ओरैनो फ्रियावनो मोनजाबाय थादो ना सोरजोंबा जुवा खेलायबाय थानाय जुवा खेलायबाय थानाय ना माबा सोबबायबाय थानाय लामा गेजेराव थांनानै लाजिया फाजियानो जाना फन दामिफोर बायसानो थाङाखैलै आङो जेरावबो अबे सिख्ला लोगो हमैयाखै आङो आरो जुवाबो खेलायाखै आं ओरैनो लोगोफोरजोंसो दंहैयोमोन। नों होबा जेबो बेफोरखौ खालामाखैबा जुवा खेलायाखैबा सिख्ला लोगो हमैखैबा मानोथो फनखौ रिसिभ खालाया मा नोम्फा जाबाय थारमाने आंखौ थगायगासिनो नों आंखौ थारमाने फोथायखेबस' खालामगासिनो थगायदो नोङो थगायबाय थादो नामा नोङो मिथिखा नोङो आंखौ थगायबाथाय नोंखौ गारखाया आङो फबना दोनजागोन आंदो नोंखौ आङो बुंखादोंमोन सिगाङो अबावबा जुदि थांनो गोनां जायो बायजोफोराव जुदि थांनो गोनां जायो न'नि खामानिफोरखौ मावखाना थांखा जाखांबानो जेन थेन थोरसि सुखांबानो खारखायो आंनि जि माखासे सोर सुगोन न'खौ सोर साफा खालायगोन नोंखौ बेफोरखौ साफा खालायनो नांगौ होनना बुंखादोंमोन आं खालाया होननानै रुवाथिबो गैया नों सोरबासा मानसिया बिदिनो मोनजाबाथाय बारा बारा जायो साला न'खरावथ' जेबो गैखाया भिखारि बियावबो जेबो मावना जानो नागिरा फ्रियावनो उन्दु जानो नागिरो बेराय लाजि गैया माबा आं माथो साफा खालायखादों न'फोरखौ आरो थोरसिफोरखौबो सुखालांदों माथो आरो नों माथो गस्लाखौ सुनाङा होन्दोंमोन माथो बेनिखायसो आङो गस्ला सस्ला सुवालासिनो थांबाय जिफोरखौ मा बुखिबाय थादोंलै खुगा बुंसोदों जानो खुगा बुंफैदों आंनि सिगाङाव जेराव मोजां दरखार गैखाया नाथाय न'नि खामानिफोरखौ फोजोबस्रांनो थां आंनो नोंखौ सानाव नाङा आंनो हराव मोनबानो जायो मिथिबाय नोंबोसो मानसिया जेबो खामानि गैखाया मा बाल जालायखौ नोंगौ बाथ्राखौ बुंबाथाय लाजि मोनो हजम जायाखै नोंगौ बाथ्राखौ बुंनायखाय माखौ नायबाय थाखो आंनि मोखांखौ थांनो हाया नामा थां जिफोरा सुथां माखासे गैला दं बेयाव नुवाखै नामा नोङो थां माबार सुथां दिनैनिफ्राय नों बिब्दि खालामनानै आंनि फनखौ रिसिभ खालायासै नालाय नोङो साला आंनिनो फन आंनो होदो बायनानै आंनि फनखौ रिसिभ खालायनो फाया नोंखौ एबार खालायबावनो फन सन सेफायना होजागोन आंखौ सिनायाखै समायनाखौ आंखौ थगायनो फैयो र' मबाइलखौ चेक खालायगोन र' आङो देवानि साला सैमा आथिं अबाव बेरायबाय थानो नोङो सैमा आथिं बेहा थुन न' थानो सुखा नों हालायासो द' आंहा बेरायदो खुगा फिनाय नालै बाल गथ' दानो न' सिङाव खाबथाना दोनजागोनलै बन्द' खालामना दोनजागोन न' सिङाव दानो नोंनिया खालि मालायखौ रायनाय आरो मालायखौ दम होनायल' दे जेबो खामानि गैखाया इनि अनगायै ओइ गथ' बारा खुगा जादो दे नोंनिया बुरै बैसोफोराव सारा बिमायाबो जोनोम होदों होननानै नोंखौ साला इयाव डिस्टार्बसो खालामनो फैदो आंहासो डिस्टार्ब नोंहालाय मानि डिस्टार्ब दङ नोंखौलाय अबाव डिस्टार्ब खालामदों आंलाय नोंलाय माबा मावना जाहैयो नामा आंखौ ओइ गथ' खुगा नांनो फैनाङालै इयाव देथास होबाजागोन दा नों माखौबा बेयाव महारानि फरायनाय गैया जेबो गैया बेयाव खालि बेरायनाय गामिनि मानसिफोरजों थांनानै मा मोनदों नों गामियाव थांनानै बै गैजारिनि गथ'फोरजों मा खेलेबाय थायो नोङो न'आवनो एसेबां खेलेग्रा बुस्थु दंखायो गारि दोङो फुथ्ला दोङो मा दंखायो बेसेबा होबाय थादो जाया इयो खालि गामियाव थांनानै बे भिखारिफोरजों लेथ्रा थुला बालायाव गेलेहैबाय थागोन बेयाव आंहासो गेलेयो आंहासो दुला बाला नांगोन लेथ्रा नांगोन आंहासो लेथ्रा जागोन नोंहालाय मा जादों आरो आंनि न'आवनो खेलेबाय थानांगोन नामा हारसिं बुदलाफोरजों ना माथो जाखो एसे लोगोफोरजों खेलेयोबालाय गथ' मानसि दाबायसा बैसोआव खेलेनो लुबैखायो नोंबो बिनि साइडआवसो जाना बुंलायबायना नोंनि थाखाय जादों नोंखौनो गामियाव थांनाय नुनि नोंखौनो बेरायबाय थानाय नुनि आंनि बिनानावबो साला नों बायसा जालांबाय नों भिखारि जिथायदो आंनि बिनानावबो भिखारिफोरजों लोगो जाग्रा जाबाय साला नोंनि थाखायनो बारा जादों बियो बेबायसा माने बैसोआवलाय एसे खेलेखानांगोन ना फिसा आंखौ बुजायनो फैना बेयाव आरो नोङो दिनै बुंखाबाय आं दिनैनिफ्रायनो गामियाव थांनानै खेलेहैबाय थानाय लेथ्रा बेथ्रा बेयाव लेथ्रा गथ'फोर दैयाव गैजारोङिफोर दैयाव गस्ला सस्ला सुवा लेथ्रा बेथ्रा दांला दांसि धुला बाला बेफोरजोंनो दांला दांसि इयाव न'आव हाबगोन इयाव दुगिया मायानो थां दुगां गाबोनबो खेलेबाय थागोन आं नों बायसा न' सिङाव थाबाय थानांगोन नामा आङो नों बायसा न' सिङाव हाबसोना मबाइल नायबाय थानांगौ इयाव रावबो लोगोबो गैया गामिनिबो रावजोबो लोगो जाया रावजोबो सैजायाबो रांखिनि दुगामारिखायनो नों बायसा जानांगोन नामा आङो हाया आङो न' सिङाव हाबबाय थानो नों बायसा खेलेनांगौ आंहा लोगोफोर दङ आंहा लोगो नांगौ आंनो नों बायसा हारसिं थानो हाया आङो गावाथ' रावजोबो लोगो जानो
रोंखाया आंखौबो लोगो जादों रावजोबो खोब गावखौनो मोजां बायसा मोनसै खोमा दुगामारिनो मालानिफ्राय एसेबां खुगा टेउ टेउ जाखोलै नोङो नोङो गामियाव थांना सारा लेखा लेखा बाथ्राफोरखौ सिखायना बायदिना गोदोर मानसिजों माबायसा रायलायो नोङो रायलायनो रोङा जादों सिखाय हरदो नोंखौ बे लेखा गथ'फ्रा नों थांबावना दिननिफ्राय खुगा नांसो बायदि नोङो बारा जादो खिन्थानो हागोन र' आङो बाबानो नोङो बारा जादो न'आव थाया जादो गामियावल' बेरायबाय थायो होननानै सथां बाथांनो सैमा आइथिं जादों होननानै फैथ' र' बाबाया न'आव बन्द' खालामना दोनदों नोंखौ आंखौ आबौआ रायसोयो मानसि रानखिनि आबौआ आंखौ बन्द' खालामना दोनगोन होनबाय थायो न'आव नोङो आंखौ मानो गारना थांगो आबौआ रानखिनिथार आंखौ खेलेनोबो थांनो गथ'खौ मानो सोगाबलायखो नोंनो बुरखायदां दानियाबा नोंनि थाखायनो जादों जेबोखौथ' बुंखानो हाखाया माबा मोनसे बुंबा गाबनायल' थ'नानै तु गाबनाङाथ' जोंना मेगि जानो मेगि संदों मेगि जादों आरो नोंबो जिया माबार फुंनानै दामनाय थां नोंखौ सान्दुङा नेबाय थागोन नामा हांसै आं सासे मोजां मानसि गैया बे न'खराव स्टेन्डार्ड मेन्टेन गैया जेबो मेन्टेन गैया जाय जेराव गोसो बेयावनो थांलाबाय साला थै हांसै आं थौ आं जिखौ फोरानना थांगासिनो दुगै गथ' दुगै नङाबा बायजोआव दिहुनना दोनगोन आं मिथिखा रांकिनि माबार फोराननो थां जिफोरा मेगि आंबो जागोन